ओइ गान्जा फाग्ला ओइ लुनिसो दांलै नेबाय थानो हाला माथो बरायनोबो बावबाय इसोरनोबो बावबाय गोथैसोनोबो बावबावबाय दालाय माथो दा जोंनिसो मानसिफोरनिसो फाला होद नेलालै आं र'लै र' थांखुबाय बे पायकारि बाबुआसो फैसा हरनाय बेखौ नेयाबा एसे गाज्रि मोनगोन ना दसे सम नेथ' र' फैगोन बियो र' आंबो फनबो खालामना नायनोसै बेखौ बे जल'हरसिदो जायानोलै मा बुंनो सानफ्रोमबो नेहोबाय थायो साला आंनि साला बे जौनि एम्फौफोरासो गारमायावलासो फैनानै नायदावहरलायदो माला हाबगोन बे जौआ माला हाबगोन बे बेदरा माला हाबगोन होननानै र' नायखानोसै आं हेलौ पायकारि बाबु आरो बेसे गोबाव नै जोंनिया आंखौ राजा नेदोनो हालानो माबा जौनि एम्फौफोरा गारमायावलासो फैनानै नाहरलाबायबाय थादोंनो माला जौखौ सोहरगोन माला बेदरखौ सोहरगोन हालालै फै मा ए सफैबाय न' ए दे मोजांसो होनबालाय गोखै फै जाथारला फैसिगोन दे हामथारबाय होनबा हामथारबाय ओरैबा मानसि जानो लुगैनाया जाथारला ओइ आरो बिलाय बे दामबिया माथो बिलाय दिनैनो थाबनो सफैगोन होनदों मालाय माबा लेबेलसो देखायबाय थाबाय नामा बिलाय बियो माथो सफैला औ नङासो माथोनो ओइ फैग्र' बे बयफ्रेन्ड गोनां मानसि नालाय एसे बयफ्रेन्डनो साइड दाना फैयाब्लाय बोरै जानांगौ फैगोन बियो फैथारगोन मानो फैया जानो बिलाय आसोलफोरालाय जागाबाय नामालै दे होदो लुदु सम गैयालै जोंहाबो बुरिया दानो फन हरलाबायगोन होनोसै जाला दानथाबजोब्बाय ओइ घटनाया बैसो नङा बे दामबिया दाबो सफैयाखै दानो ज्राव बुंलायगोनलै बेदरफोरखौ मोनजाजोबाबा बियारफोरखौ मोजां मोनलोंस्लाबाबा सिगाङावसो लोङा होनगोन खिन्थु जुदि मोनलोङाबा बिसोरनि खुगाखौसो नायनांगौ मोनलोङासै दाख्लै थाङासै माबा माबि बुंलायनांगौ बिसोरनासो देलै लुदो फैनाया फैबाय थागोन जोंनि खामानिमोन लेंहरबाय जोब्बाय गाव फैनो रोंबा मोनलोंबाय फैनो रोङाबा थाबाय बुंनांगौ जोंहा जेबो गैया थारैनोसै आरो नोंसोर आरोना ओरैबा माथो फन हरलाबायबाय थायो जोंनिखाय माथो जेबो फन गैया खनसे हरनायनिफ्राय फनानो गैया खानाया मोजांथार नालाय दिनै ओंखायनो नेनोनो समानो गैला जाग्रो नोंसोर रायख'सिफोर नांगौबाल'सो आंखौ नांगौ खामानियावबासो नोंसोर आंखौ नांगौ जा नोंसोर जाग्रो नङालै दामबे जोंनि जिउ आंबो दासिमबो गरदसेबो खुगायावनो होफेराखै दे रावबो लोङाखै दे रावबो जायाखै एसे मोजाङै लोंलाय जानानै आंलावनो दावराव दावसिया बोरै जानो ओइ दामबेनि मुं लाबाय दामबेयाबो ग्रोब सफैबाय बोराय बुरैफ्रासो बुङोलै माबा सोरनिबा मानसि किसुमान नाम लायोब्ला माबा बे मानसियानो माबा जिउ गोलाव जायोनो दामबेयासो जिउ गोलाव जाथोंलै हामदों दे जोंखौ इन्टारटेनमेन्ट खालामबाय थानो हागोन दामबेया इन्टारटेनमेन्ट मिथिलालै आं भाइ आंनिया हले गारमाया ख्राव रानजोब्बाय होथारनोसै आं लोंबा लोङा था आंनि खिना जाबानो जाबायलै बेलदां दामबे साबास लै दामबे साबास दामबे नोंलाय बिदि जाफावा नोंलाय माथो अफिसावसो थांनो ओंखारबोदोंमोन आरो बुंलायदोंमोन माथो जे नोंहा दिनै मिथिंसो दङनो मिथिङा बिसो बे दैसानि सेराव मोनाबिलियाव बे पार्टि जानायनिसो मिथिं आंथ' अफिसाव थांखादोंमोन दा आरो मिथिङाबो जाखादों मिथिङाबो जोब्बाय जास्ट आं मिथिं बेराय फैनायाव बिसोरखौ नुहुरनायखाय एसे राव लोङो होननानै हाबलांनायसो दा आंथ' बिसोरजों फैनायनि जेबो थांखि गैया दिनै बुजिदों आं बुजिदों नोंनि बेफोरबायदि रावखौ आं बुजिदों आं आरो बुजिनो बाखि गैला नों सोरजों लाइन लायो आं गासिबो मिथिगौ अब्लाबो आं अननानैसो नोंखौ दिनबाय थादों ओइ गान्जा फाग्ला नों लाजि गैया साला मालायनि हिन्जावफोरखौ मोजां मोनखानायखौ मिथिखानानैबो नोङो बेफोरबायदि लिंदाव जाहोदाव लोंहोदाव खालामबाय थानो आइया
दानिया आंखौसो फैलायबायलै आरो बै थांखुरा जाया अथ' सलायनो गारनानै साला सानफ्रोमबो बिदि जौ जुवाजोंसो गफोराव थाबाय थायो फिसा फिसौ मोनजादोंना मोनाखै जेबो खबर गैया साला लाजि रोङा ओइ सुवाद साला हारामखुर मोनजारिगि फिसा नों साला नों आंनो जाहोदोंना लोंहोदोंलै हा आंनि हिनजावखौ नों नायदोंसो ना मादोंसो आंनि फिसाखौलाय नोंलाय जाहोदोंसो ना मादों बुखिनो आंनि जिउसो आं जेरै लाङो आंसो मिथिगौ देलै दे जाबाय भाइबो दे जाबाय बयनियाबो भुल दं एसे नङा एसे नोंनियाबो आंनियावबो बयनियावबो बेफोरबायदिखौ लालायनानै जुदि जोङो दावराव दावसि खालामबा बोरै जानांगौलै गावजों गावनो सिनाय मोनलायनाय लोगोसे ज' थालायनाय मानसिफोरानो जाबाय दे दासो मोनदों साला अरिजिनेल मालिका पाइकारि बेपारि साला नों लाजिया बेफोरबायदि जानला मानला जाफुखांनाय सेंग्राफोरखौ लानानै नों जौ सेरेब लोंनानै लोंहोनो बै हिनजाव सिख्लाफोरखौ जौ लोंहोनो नों लाजिया साला हे तेरि नङालै भाइ नङा नोङो माने एसेबां हमथाबबाय थायो बिदि नङाथ' बिदि नङा नोङो साला बिजनेसमेन नङा मानसिनिबो बिजनेसमेन जालायलांबाय नोङो साननैसोल' नोङो आरो बारा दिन गैला हमजानो माबायदि बुखिबाय साला सरित्रहীन मानसियालाय थै गावखौलाय गाव साननो रोंदों बेलाय गावलाय बोरैबायदि मानसि माबायदि मानसि बेलाय लाजि गैया साला सासे सिख्लाखौनो मोजां मोनो सिख्लाखौनो दाबोलासो मोजाङै फथायना लानो हायाखै खिरफिनि थाखाय साला फथायाखै बेफोरबायदि केपटाबा सोर फथायजानोलै एसेबां किरफिनबालाय बोरै फथायनोब्रा हिनजावफोरालाय साला जोंबायदि एसे जाहोनो लोंहोनो हाबासो जायोलै नोंहा बुजिनांगौ बेयावनो बेखौ नुनानै बुजिनांगौ मिथिनांगौ बुजिबाय साला कुत्ता थांलै डिस्टार्ब खालामफैयो जानाय लोंनाय समाव ओइ दामबे गोख्रै सिखारनानै ब्लड नङाब्ला बेयावनो जोदामबेनानै दाब्ला खालामना दोनलांनोखा आरो जोंनिफ्राय बेफोरबायदि नुयोब्ला नोंखौ पुलिस मिलिटारिसो मिथिगौ बुग्लि दाब्ले खालामो आं नोंखौ बे गन्थं नाब्लेखौ साला नोंसोरबो मिथिबाय आरो बेफोरबायदि मालाबाफोर आंनि बे गार्लफ्रेन्डखौ लिंहरबावोबा बिगुर बेरलागोन मिथिया जारला महा जारलालै जानाय लोंनायफोरावबो साला डिस्टार्ब अत्याचार